सनाफोर आंनि एन हाउस ब्लगाव बरायना लाजोब्बाय सनाफोर गासैखौबो आंनि अननाय जासिहरबाय नै आंना माबाया मा होनो फार्म हाउस गैया नै जग्रबसेयाव मुला नैबे मटरा बिबार बारनोसै बिराद मोजां जाबाय जानायालाय जिगाब एसे होना होदों ओमफ्राय नैबे लाइ हाफां बियो जै देरबाथाय बिराद गोजौ जागोन आरो गोजौबो जायो बिलाइआबो एकदम बेसेबा गुवार जायो मैथाया नै बेल'सै दाख्लै बिराद बुरजा दानदोंमोन जेलि खालामनो होननानै ओमफ्राय खामानिनि थाखायनो सोलाबासै ओरैसो गारनांबाय आरो ओरै अलेसे गायनायाबो नै बेदर थांहांबाय सनाफोर बेदर एसे थांहांबाय आं जानो आन्था नैबे बेदर थांग्रा जोब आरो माबाया मुलाया नैबे बिलाइ जाग्रा बेखौ फुख्ल'नानै जाबाय बेल'सै नै दाउ जानो होननानै बायनानै दोनफैनायमोन ओमफ्राय रदबायना अननानै दोनगासिनो जाथ'वाखै आरो दुन्दियाबो एसे जोंना खानाय खानदों नै जोंना आलासि गिदिर फैदों आनै थुना फैदों बिब'बो फैदों फैनो दावराव जादों नै बेनो मानसिया दाउ एवगासिनो दं बिब'आ लायनानै फैबाय आं ओमफ्राय सना आंनि खेबथिबाय जेलानिया हाथाया सिनाय सना सिनायानो सना बाबाया माला फैयो होनामोन सना इसिना हा गोबावजों गोबावजोंसो फैगोन सना बैनिथिं लायनो नागिरदों लोगोफोर हा अबेखौ बै सेराव दोदोंथ' बेखौबो बै माबाया थिखोना दोन मा नैबे बै बाल्थिङाव सोना दोन मामि ओरैनो हनै नैबेयो बै बाल्थिङाव सोना दोन बै बाल्थिं खालियाव सोना दोन हेलमेटआ सिट सिङाव दं साबिखौ लाबाय नों लाबाय आं थ' हिसाब लाबाय हिसाब लाखादो दा गोनो गोथो जाहैनि अबेयाव दं खोमा थिं दखानाव सफैबाय नै सनाफोर ओमफ्राय नै मुरिबो जाबाय थायो नालाय आङो मुरिबो एसे लाखाबाय सनाफोर